फिसौआ बेबायदि हाबा खालामनो देनां नांगौबा बिहामजोखौ मोजां लाबोगोन जोंनि आबैखौ आबौ मिहिरनिखौ बेफोरबायदि लाबोनांगौनि गोनांथि गैया जोंना आबौ मिहिरना आंनि फिसाजोखौल' दायोबा बोरै जानो आखाइ फारसेजोंल' आखाइ खबजाखायाना नोंसोरबो मिन्थिखागौ दाथ' मिहिर नों हले हाबा खालामनांगोन आंनि फिसाजोखौ नङाबा एबार जों ज' रायजो लाना फैसिगोन दै नोंसोर दा बुंदोल' मोजां क्लियार खोथाखौ हाबा होयोबा एसे मोजाङै माबा फिसायैनो खुंनानै होनोसै हाबाखौ आं दानो हाबा जाथ'वालै आंबो दानो हाबा जानो गोसो गैथ'खाया बाय मा बुंदों गथ'फोरा दा नोंसोरो नोंसिनि फिसाजोखौ मोजां बुजाय मोजाङै लेखा फरायनायखौ माबा खालाम थुलुंगा हो बेफोरबायदि आलां फालांनो दा खालाम आरो लांफिननो थां न'आव मोजांनो नै आबै हाथरखि बाथ्राया जियानो जा अब्लाबो नोंथ' मिन्थिखायोआनो आबौ मिहिरनि लाइफखौ मा जागोन हो दानो बेफोरबायदि हाबा जानानै थां आबै थां न'आव थांफिननो थां मोजाङै मोजां औ नानि न'आवनो थांथ'दो दे उनाव मोजां रायलायफिनबावगोन ना आफा थाथ'थोंना जोंनावनो हाथरखिखौ न'आव लांबा दुखुसो होगोन बिसोर बांसिन जाबाय दे आं न'आवनो थांसै मिहिर बेयावनो था दे जेबो नङा आं बुंखाबायना आं रायलायगोन जोङो नानिखौ न'आव लांफिना दै बेहायनो थानांगोन बियो हाबा जाजासे आरोथ' थागोन ना थाबालाय मा जानो थाथों हाथरखिया जेसे गोबाव थानो गोसो अब्लालाय माथो जुलि लानायावलाय माथो गिदिर बाथ्रा जुलिबो खालामदो आरामसे संसार जादो होमबानो बयनिबो खुगाया सिरि जाबाय माथो नाङा दे अब्लाबो गावसिनिखौल' जानाय बायदि मोनथारदों नामा नोंसोरो दायनिगिरिखौ मानो मोजां मिथिनो नाजायाखै नोंसोरलाय मानो खेबसेबो सोङाखै बेहायलाय मा मिथिनांगौ दं जों मेगनजों नुनाया मा नंखाय बुंदों नामा जों गासैबो नै आं नुदों आंनि फिसाला नुदों बिहामजो नुदों हा आंथ' बे आलासियाबो दंमोन आरे अब्ला बे आलासिखौ मानो नोंसोरो सोङाखै बेखौलाय मानो गोरोन्थि बुजियाखै बे आंनि बैनाया गोरोन्थि मावनोनो हाखाया बेलाय मानो बिदि साननो अब्ला जोंनि मेहेरखौथ' नोंसोर नुबायसो थाबावो होमबा बेलाय मानो बिदि मावनो मेगनजों नुनाय आरो जों साननाय गोबां फाराग दङ मिथिबाय सैथोआ सैथोखा नानिया बेयावनो थाथ'गोन आरो नोंसोर मानियाबा जों सप्तासेनि उनाव फैफिनगोन थ'दा बिफा हौवा गोदान जानो रेडि जाखा मेहेर आरे माबायदि जबरदस्तिलै मालाय बायदि खालामो फिसाजोखौसो आरो गुबुनखौसो एथ' मेगन मिसिबना फोथायनाय उनावसो फस्थायगोन नोंसोरो जोंसो मिथिगौहाय बेसे मानसिफोरजों बुंजागासिनो दाथ' सावरायहांबायानो गोसारजोबनांगौबा मादि जागोन मिथिखाया होमबा नोंसोरो दा आंनि फिसाजोनि लाइफखौ एसेबो साननाय गैयाहाय जोंहाथ' साननाय दङ ना बेखौलाय नोंसोरसो दावराव खालामजेनदों दा नोंसोरसो मानो बाथ्राखौ बिदि फेदेरजेना औ दाबुखौनो बमबायनो सान्सखा बिसोरना गिबियावनो बुंखाबावबाय आं हाथरखिखौ मददसो खालामदोंमोन मदद हेल्प होननायखौबो नोंसोर बुजिला आरो औ ओमफ्रायथ' आं बेसेबा बुंबाय बे मन्थुआसो आंखौ बेफोरबायदि जबरदस्ति खालामनो नागिरदोंमोन मेहेरा नङा नुबाय मा बुंदों गथ'फोरा जियानो हक नोंसालाया बारग'आ जुलि लानांगोन माने लानांगोन जों जेबो मानिनायाव गैया माबायदि मानसिलै नोंसोरो एसेसोथ' बुजिनो नाजा गथ'फोरखौ सान मानसिफोरनि बुंनायालाय मा बिसोरथ' बुंखागोनानो नाथाय जोंसो फेमिलि दा बिसोरनि लोगोसेथ' आरो आंसो जागोन दा संसारखौलाय आरो जोंनि संसारा मोजां नङाबा नोंसोरनि दाय जागोन ना बेफोरो औ आबौ होआ जों जुलि बेबायदि आरोथ' जोंखौ निमाहा हो आबै आं बेबायदि गनायनो हाथ'नाय नङाहाय बेफोरबायदि दावराव दावसि जादोंबालाय हाथरखि नानियाबो जोबोद मोजां गियानि नाथाय अब्लाबो बेफोरबायदि दाय होनाङाहाय नोंसोरो जाबाय दे अब्लाना मानसि लाबावनानै फैनांगोन जोङो नोंसोरदि मानिथानो नागिराखै लाबोबाबो जों बेखौनो बुंखागोनखा आरोथ' जोंनि फिसालानि लाइफखौथ' जों साननांगोन ना नोंसोरा नोंसिनि फिसाजोनि जिउखौ सानाबा जोंबो मिथिगौ नानिनि लाइफआ नोंसोरसो बिदि खालामदों दा अब्लाबो जोंखौ मालाय बुजिया सानदों जोंबो बुजिनानैनो होनखादोंहाय थौदो आयै मानसि लाना फैयाबा जानाय नङा आरो बाराखौबा पुलिसनावबो थांगोन जोङो थाङा मानो अब्लाबो दाय गैयि मानसिखौ नोंसोर बिदि फर्स खालामनो हाया गोसोखौनो थोखाया जोंहा बाबुआ आरो गोसो थोयैखौ जबरदस्ति बिदि माबोरै जानो हानो दिनै अब्रा मादै थेवबो अयनायद्रायलै बिसिना एसेबो जोंखौ फोथायथारा नायलाय 1%बो दाबो बुंगासिनो आङो आयंमोन नोंसोर हमै थां बैखौनो गुन्दाखौ अब्लानो बे एकदम बाथ' बायदि बुंगोन मालायनाव दायदा होबाय थाहाय नोङो गवा र' नै जावैसो जागोन मा आइ बिखुनजो होननांगौ नामा आंनि बिनानावखौ नोंजों हाबा होथारगोन जोंथ' नोंबो बिदि हाबा खालामा माया होननानैथ' दा गखाला नोङो जोङो एबार खनसेयाव रायजो लानानै फैगोन बेखायनो बिनि सिगां जुदि नोंसोरो गनायोबा मोजाङैनो गनायना जोंजों सावरायदो मा खालामबानो जाबाय नाथायबा बै दायनिगिरिखौ हमबालाय नोंसोरो साबसिन जाबायमोन आरोना आंथ' नंखाया नालाय आरो जुदि आं लायाबा मा नोंसोरो बै दायनिगिरिजों हाबा होगौमोन नामा जेन'बा आंनि जायगायाव बैजों हमजानाय मोनबा
आंथ' बायसान्सनि थाखायसो नोंसिनाव थांसनबाय जुदि आं थाङामोनबा हाथरखिया बैजों प्रब्लेम जानायमोनबा मा खालामगौमोन अब्ला नोंसोरो बुं आंनो एन्सार मी बे जावैसोआथ' बिदि खालामनो हाखाथारा आरो जुदि बेफोरबायदि जानायमोनबा जों माबा मोनसे जागौमोन आरो बेजोंबो जेरै दा नोंजोंबो नंगौ दा बारग'नाय नंखायामोन दा बेबो ना नोंसोरो फोथायनायानो नङामोन ना बिनि खोथायाव गासिबो बे जि बुंगोन बेखौनो लागौमोन खोनासं जावैसो जागोन आं बेफोरखौ जेबो मिथिया जायखिया दा नोंजोंसो दा घटना जादों नालाय नोंजोंनो जोङो सावरायगोन ना नोंजोंनोथ' जोंनि फिसाजोनि रिलेसन दङ नालाय दा जोंहा नोंजोंसो मतलबब्रा होमबा आंखौ जावैसो खालामनो थाखाय एकदम थागथियारि खालामखाजोब्बाय आरो ना हा माथो नोंसोरो बेफोरबायदि जाबाय जेला हा थागथियारिथ' खालामखानांगोन नोंसिनि जुलिनि ए अब्लालाय आइ बिखुनजो जागोन बिदिबा फिसाजोनोलाय माने गावनि जावैसोनो आंनो मा हरफागोनलै बेखौबो एसे जगार खालामखादो नोंसोरो बिदिबा मा नांगोनलै खिन्थु आंनोबो फिसाजोखौ हरथारोबा दामि दामि गारि बाइक नांगोन दामि दामि एकदमबारे फ्रिज गद्रेज शकेस फालें सब किसु गासिबो दामि दामि नांजोबगोन हरगोन ना आइ बिखुनजो ओइ बे जावैसोआ लाबाबो नोंसोरबोथ' एसे सम्पथिबो हरफाखानांगोन ना बोरैलाय बेबायदि जानो नोंसोर जेला लानो थिनथारबाय आंबो उफाय गैथारियाव आंहाबो बेखार सेंग्रा ना जागोन ना गुमै आइ बिखुनजो बेफोरखौबो एसे सानखालै जावैसोनो मा हरफानो मानो जावैसोनो हरनाय मानिथ' फिसाजोनो हरनाय नङा होमबा आइ बिखुनजो सानदै मोजां एसे सानग्रो आबा थ' उनाव रायलायनोसै माथोलै बेलाय आंबोथ' नायल' जाल' सासेल' फिसाला बेखार सेंग्रा नोंसाजोखौबो हरथारोबा लाबोगोन सम्पति नङाबा ओरैनो बेखार थरिना फैगोन आंबो माथो ओरैनो जावैसो खालाम सानो नामा बिसोरो फायदाथ' एसे उथायनांगोन ना आंबो होमबा दायनिगिरिखौबा ओरैनो हगारदों आंलाय मानो आंखौसो बाख्रा बानायदोंना बिसोरो न'आव फैनानै हाबानि माबायदि जबरदस्ति दमसो होफैबावदों नायनाय फिसाजोखौबा लांफानोखौनो होनासै माथो जबरदस्ति आब'नोसो दोनलांथारबाय एसे गाव गावनि फिसा बुंनायखौबो फोथायनांगौहाय आयै नङा होमबा हा माथो जोंनि फिसालाखौलाय बिसोर नुबोबायानो थाखाबाय एसेबां गाज्रि दायहैयोहाय आबै आइलै प्लिज नोंसोरो एसेबांबो दा बुंबाय दाथासै हाथरखिखौबो खोनाबा दुखु मोनबाय थागोन ना बियो मानियो दे बिसिनि बिमा बिफाया दायो गाज्रि माने गाज्रि साननानै दङ अब्लालाय मा आबौ नों बेखौ हाबा खालामसै गोसथोआ माया जेबो सोमोन्दो गैया माया बिदि दाय होनायाव बरनामबोसो जानोनो हाबा लानाय बायदिसो जागोन ना बेलाय आबै हाथरखियाबो गाज्रि नंखाया आरो बिनि जेबो गोरोन्थिबो गैखाया नोंसोरबो अन्नानै बेखौ रायनो नाङा बायदिसिना बुंनो नाङा दे आबै हाबानि डिसिसना बिराद गिदिरनि बाथ्रा आबा जों बेबायदि हाबा डाइरेक्ट होनो हाया नोंखौबो खोथाया एसे बेलेगाव मोनबा बेलेगमोन नङा होमबा बिहामजो दाथ' हनै बाथ्राया बेलेगसो जाबाय आबैलै आं हाबा खालामनो गोसोथ' गैखाया नंगौ नाथाय थेवबो दा उफाय गैयाना माबा मोनसे प्रब्लेम जादों नालाय थेवबो माबा मोनसे जाहैगोन बियो माबा मोनसे जानो जों बेहाय लाखिनायानो जोबोद गिदिर गोरोन्थि खाथार आबौ बेफोरबायदि दावराव दावसि जादों होननानैसो फैदों होनना मिथिबा आं सिगाङावनो बुंगौमोनलै बिहामजो नोंबो मानो खोन्थायाखै दिनै आं सानबाय आयै उनाव गासिबो एसे रायलायनो फैग्रोथों बिसोरो मोजां एसे रायलायगोन होनलायगोन सानदोंमोन हनै माथो खोनासंथारा एसेबो बेखायनो हाथरखिखौबो जोंबो गथ'खौ नुबोबाय थाखानाय थाथ'थोंसै दे सानलाय लांबायमोन आबायाबो हनै खोन्थाबायना न'आव जोबोद दावराव दावसि होननायलाय बिदिबा मा आबौ जबरदस्ति हाबा होथारनो नागिरबा नों हाबा लानोसै हो हिनजावखौ लाखिखाथारनानै मा जायजों गन्डगल जादों बेखौ मानो हमा आंनि फिसौखौसो मानो दे जाबाय आबै जाबाय सिरि थाथ'दो एकदम माथाया गरमसो जालायलाङो बांद्राय सानबा आंना दायनिगिरिखौ हमनो थाखायथ' जेबो प्रुफानो गैयाना आबै नङाबाथ' अब्ला मा मालायनि बजायखौ रुजुनानै लानोसै मा बजायब्रा आबै हाथरखियालाय नों मिन्थिखाया माबायदि मा बजायनो लाबायखो नोंलाय गोदाव सोराव आबा नोंबैनि बुंनायनि मथ्लाबा बेसो दादि बिदि दावराव दावसि जानानै लाखिबाय नालाय बेखायनो एसे उनाव उसुबिदा जागोन सानदों आरो बिबैया नोंना आब्रगोनहाय आबौ बिदि आखल बादे मालायनि दायखौ नों रुजुना दाराथार मालाबाबो बानस'नानै मोनथिगौ दे आबै नाथाय आंनिनो बेस्ट फ्रेन्ड थार आं बोरै बेखौ बेबायदि खैफोदनि समाव हारसिं माबानो दे आयै बेखौ बेबायदि दुखुनि समाव आं हारसिं माबानो हायालै हारसिं हगारनो हाया अब्ला नों बिनि थाखायनो बदनाम बदसि लानोसै गथ'आ आबा बाराबा मोजां बुजायनानै दोनहैफिनदो थां हाथरखिखौ दे माथो जानो एसे एनैयालाय बिदिलाय माबाखागोन ना नङाबा नोंखौसो हाबा होथारबा आयै नोंबो मानो बिदि बुंखो बुंनो गोनां जादों आबा इसेबां बिसोरो नोंखौसो दाय होथारबाय बायदिसिना नोंखौ लासै थुयैनो दाय गैयाबाबो गोसोआ दुखु मोनोना आंबो मालायनि दायावनो नोङो बिदि बदनाम मोननानैसो हिनजाव लानांबा मा जागोन आबा जाबाय दे आबौ बाराद्राय मालायखौ एसेबांबो साननाङा साननायनिबो मोनसे लिमिट दङ
नोंखौ एसेबां बदनाम बरसि होबाय एसेबां दाय होबाय हो नोंबो दायफोरखौ गावनियाव बानस'नानै लाजोब्बाय हो हाथरखिखौबो सापर्ट खालामबाय थाबाय नाथाय उनाव नों मा मोनफिनखो आबौ हो मा मोनगोन मालायफोरनिफ्राय माथो रायजानाय बुंजानाय बखिनाय बेसो मोनगोन नोङो बेखायनो मालायनि जिउआव मानो हाबदेरनांगौ आबौ थानो हो जाय जेरैखि थाया लैजा गैया फनखौनो हमबावा नायनाय हाथरखिया मा बिसोर बारा बावो नै सादिना गोदान जुलि जानायनि खोथा बेबो देलायबाबो हाथरखिया मार समायसैना सिन्दुर फोथा लानायजों जाबजों समायफ्लेनानै मेहेराबो फिदा जानो हानाय आंखौ बाद होथ'लायनानै नंखागौ बियो बेखायनो फन हमनो सोलाबलायथाराखै मेहेराबो बेबो सानलायलायदों खोमा बाद दे थुनथुलिया मोनथिबा थिग जानाय नङा होननानै नोंखौ खुदुमनो हानाय मोन्थाया खालि आंनिल' मोनथिबायना मेहेर खालि थुनथुलिनिल' फन हम हाथरखि सालि फन हम नै माथो थुनथुलिसो फन हरगासिनो ओमफ्राय मा बुंबावगोन हेलौ थुनथुलि गैया टेललेने ओमफ्राय मा खोनादों आं बेफोरखौ हाथरखि हो नोंनि बे हेलौ हाया दोनथ' ओमफ्राय मेन खोथायाव फै मा थुनथुलि मा जादों बा ओरैबायदि देखायफ्लायो जेबोखौनो मिथिया हाथरखि फिसाया खाथियाव थानायखाय नों आंखौ बेफोरबायदि बुंफ्लादों मा फिसाय ना गावखौनो गाव आयनायाव नायनानै साजिगासिनो नोंलाय सिन्दुर फोथा गुबुननि मुंनि आरे नाथाय मा जादों थुनथुलि मा जाखो सिन्दुर फोथा फिसाय मा बुंदों नोंलाय ओं जाफ्ला नोङो माखौबा जाफ्लाबाय था नोङो खुसि मोनदों नोङो दा हिनजाव गोदान जानो मोननायखाय बारे बा हाथरखि अबाव दंलै नोङो हो आंथ' न'आवनो दं माबा थुनथुलि जाखागोन नों न'आव खारसो हैयाखै नोङो